गोथार बाइबेलाव बेबादि लिरनाय दङ। बोसोन बिजाबनि बिलाइ 10 बालाब 12 सारि जिसुनि मुङै। मुगैज्लायनाया नांज्लायनाय लाबोयो। अननाया गासै दायखौ नागारहोयो। जों दिनै गोथार बाइबेलनिफ्राय खोनाबाय, बिदा फंबायनि गेजेराव, बिमा बिफानि गेजेराव, बिसि फिसायनि गेजेराव, नखराव मुगैज्लायनाया थायोब्ला बियो सानसेब्लाबो नांज्लाय खमज्लायखौ लाबोगोन। जोंनि नखराव मेगन सानाय, मुगैज्लायनाय, हिंसा खालामनाय आरो लोगोसेयै निमाहा होनो हायै गोसो बेबायदि जोंनि नखराव थायोब्ला, बिसि फिसायनि गेजेराव दङब्ला, बिदा फंबायनि गेजेराव दङब्ला, बियो सानसेब्लाबो नांज्लाय खमज्लायखौ लाबोगोन। नांज्लाय खमज्लाय जानाया मेगन सानायनि बेयो मोनसे बिथाइ। बिनिखायनो गोथार बाइबेला जोंनो मिथिहोदों, आंनि अनजाग्राफोर, नखराव जों बयबो समान नङा। नखराव सोरबा गियानखौ लानानै बांसिन नखरनि थाखाय साननो हानाय, साननो गोरोंसिन नखराव थायो। सोरबा गियानखौ लानानै गोरों आरो गियानखौ लानानै लोरबां। आरो बेबायदियैनो नखराव सोरबा मोदोमखौ लानानै बोलोगोरा आरो सोरबा मोदोमखौ लानानै लोरबां नखरफ्राव थायो। आरो बेबायदि समावबो मेगन सानाय, मुगैज्लायनाया, हिंसा खालामनाया, निमाहा होनो हाज्लायिया जुदि नोंनि नखराव दङब्ला, बे नखराव सानसेब्लाबो नांज्लाय खमज्लाया सफैगोन, आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो फै, जों दिनै इसोरनि गोथां रावनि फारसे जोङो खोमा होनि। आरो दिनैनि दिनाव नोङो मोनसे मोजां ख्रिस्टियान नखर नोङो दाखांनो लुबैदोंब्ला, नोंनि नखराव गोजोननायखौ नोङो मोननो लुबैदोंब्ला, बिसि फिसायनि गेजेराव गोजोननाय सान्थिखौ नोङो मोननो लुबैदोंब्ला, बिदा फंबायनि गेजेराव गोजोननाय, अनलायनाय सान्थिखौ नोङो मोननो लुबैदोंब्ला, बिमा बिफानि गेजेराव गोजोननाय सान्थिखौ नोङो मोननो लुबैदोंब्ला, नोंनि जिबनाव अननाया थानो नांगोन। जेब्ला नोंनि जिबनाव मेगन सानाया थागोन, मुगैज्लायनाया थागोन, माब्लाबाबो नोंनि नखराव, नोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिया थानाय नङा। धोन थानो हागौ, मान सन्मान थानो हागौ, थेवबो नोंनि जिबनाव मुगैज्लायनाया थायोब्ला, दङब्ला माब्लाबाबो सान्थि नों मोननाय नङा, आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो नोङो मोनसे मोजां नखर नोङो दाखांनो लुबैदोंब्ला, मोजां नखर, गोजोननाय नखर नोंनो नांगौब्ला, मोननो लुबैदोंब्ला, मुगैज्लायनायखौ नोङो नागारनो नांगोन। मुगैज्लायनायखौ नोङो जायगा होनो नाङा, आंनि अनजाग्राफोर। मुगैज्लायनायखौ जेब्ला नोङो गोजान खालामगोन आरो मुगैज्लायनायखौ नागारनानै जेब्ला अननाया नोंनि जिबनाव थागोन, अब्ला नोंनि जिबनाव, नोंनि नखराव सान्थिया थागोन। बिनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 10 बालाब 12 सारिनि गाहाय सारियाव लिरनाय दङ, अननाया गासै दायखौ नागारहोयो। आन्थाय नोंनि जिबनाव, नोंनि नखराव अननाया जायगा मोनबायब्ला, बिसि फिसायनि गेजेराव अननाया जायगा मोनबायब्ला, बिदा फंबायनि गेजेराव, बिमा बिफानि गेजेराव अननाया जायगा मोनबायब्ला, नोंनि नखराव, नोंनि जिबनाव गोजोननाया थागोन, सान्थिया थागोन, आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो बुंबावदों, नोंनो गोजोननाय जिबनखौ नांगौब्ला, गोजोननाय नखरखौ नोङो मोननो लुबैयोब्ला, गोजोननाय नखर नोङो दाखांनो लुबैयोब्ला, बे गासै मेगन सानाय, हिंसा खालामनाय, बोराबनाय, खुद्रिनाय गासैबोखौ नोङो नागारनो नांगौ। आरो मुगैज्लायनायखौ नोङो नागारबोनो नांगौ। जेब्ला बे गासैबोखौ नोङो नागारनानै फैगोन, जिसु ख्रिस्टखौ सेन्टार खालामनानै अननायखौ नोङो दोनगोन आरो नोंनि जिबनाव बिसि फिसायनि गेजेराव
बिदा फंबायनि गेजेराव बिमा बिफानि गेजेराव जेब्ला जिसु ख्रिस्टनि अननाया थागोन थारैनो नोंनि नखराव गोजोननाय सान्थिया थागोन थोजासे थाखा फैसा गैयाब्लाबो थोजासे रोखोमनि धोन दौलत गैयाब्लाबो थेवबो नोंनि गोजोननाय सान्थिया थागोन बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।